याते बापरे Hai suami. Hale, cuma. Mojang. Naik dia. Mojang. Nah. Siapa? मैगंफोरा बारा नांथोबाखै पियासफोराबो दाम गोसा नै मा दालि बियो बेलेग दालि थायोना गोजा थायो नै बेबो दालि बियो मा कम्पानि दालि बियो मुग दालि मुग आरो बेलाय बुट दालि बुट नंगौ सानसे माहाजोन मा हिसाब खालामदों दखाननि सिनि नै बिथाङा मा थायगा बे मा बेयो संख्रि बेलेग कम्पानि संख्रि थायो आरो फानलु सेरेंनि फानलु नंगौ लाबाय नै माबालाय दान्दी नमक आरो बेलेग कम्पानि संख्रि थायो नै बेयो जाबाय बे बेलेग माथो वाइट गुल बुक सट टाटाबो थायो माथो टाटा गैया माथो दानिया सोलायबाय जाबाय थांसै मा लाखो दायो आङो दखाननिफ्राय न'आव थांसै जोंहा खामानिया जोब्बाय बिथाङाबो न'आव थांसिगोन ओरैनो जोङो थखानि खाथि जायो आरो जोंहा थखाया बेयावनो आंनि न'आ बेयाव ओरैनो बारा गोबाव लाया ओरैनो 2 मिनिटफोर लायो बेनिफ्राय थांबा 2 मिनिट आरो खाबार लिरनायफोराबो सोरबा हरसे थायो सोरबा मोनाहालागै थायो आरो सोरबा थाब थाङो आरो खैथासिम थागोन मोनायाव दा थांगोन हा 6टा अबे गामिनि नोङो अबे गामिनि आमगोलै नंगौ मा बनायनो हायो जेखा रुवा खदाल सिब्रां फायसानि गासैखौबो हायो बनायो जेनेबा जेखाखौबो बेबायदिखौबो बनायनोबाबो बायनायखौबो बनायनो हायो आरो नै बेबायदि गोजा देनायखौ नाय माबायदि देयो सोलोंना ला दै होग्रोनांगोन आरो ओमफ्राय देगोन आरो नोङो दायो खै बोसोर जाखो खामानि मावनाया 5 बोसोरनि सिगाङाव सोर मावोमोन बे मावोमोन आरो 5 बोसोरनि सिगाङाव बे मावोमोन फादारा बेनि फादार नालाय बियो फादार बादाम नाय बादाम नाय ओरैनो सोरबाफोरा बेसेबांसो टाइमाव थायो सोरबाफोरा 8टा सोरबाफोरा 9टा सोरबा 10टा अनेक बायदिसिना सोरबा उदालगुरिफोरा 12टासिम थायो जोंनि बे आमजुलिनिया बेबायदि बारा गोबाव थाया जोंनि बे आमजुलि
जोंनि 4 नाम्बार आमनि सखानिया ओरैनो टाइम जाबानो थांबाय न'आव बारा गोबाव थाया जोंनिया मानसियानो जाबाङा जोंनि 4 नाम्बार आमनि सखाया जोंनिया उदालगुरिनि बायदि नङा जोंनिया फिसा ओंखायनो जोंनिया थाब बन्द जायो सोरबा थाब थाङो सोरबा दखानफोरखौ थाब बन्द खालामनाय जायो बेनिखायसो बे 4 नाम्बार आमनि सखायाबो बहुत बजार जायो नोंथांमोनाबो बेबायदि 4 नाम्बार आमनि सखायाव अनेक मैगं बायफैनांगौ बेयावबो अनेक बायदिसिना मोनगोन आरो गस्लाबो मोनगोन आरो अनेक बायदिसिना मोनगोन बेदरबो मोनगोन मा बेदर मोनगोन बेयावनो मोनगोन नोंथांमोना 4 नाम्बार आमनि सखायाव गासैबो बजाराव बेरायफैनांगौ बेनिखायसो बिथांनि खामानियावबो मावनो फैनांगौ बिथांनि खामानियावबो मावनो फैनांगौ नैलाय बिथांनि खामाराबो जोबोद मोजां 5 बोसोर मावबाय आरो सोरबाफोराबो खामानि मावो जोंनि बर'फोराबो बेबायदि खामानि गैया जोंनि बर'फोरा खम आरो आदिबासिफोराव बारा सोरबा सावथालफोरावबो बारा सोरबा नेपालिफोराबो मावो सोरबा आरो बेलेग बेलेग जाथिफोराबो मावो बिहारिफोराबो मावो बिहारिफोरा अनेक टंलाफोराबो मावो गुवाहाटिफोरावबो मावो बेबायदि खामानिखौ मावो आरो बहुत गोजान गोजान जायगाफोराव सोरबाफोरा खामानि मावो सोरबा बेंगालरावबो मावो बिनिखाय आङो दखानखौ ओरैनो थाब बन्द खालामनाय जाबाय आंहा दखानखौ थाब बन्द खालामनानै आं दायो न'आव थांसिगोन आंहा दायो जेबो खामानि गैला दा बिथाङा दायो नों मा खामानि मावदोंमोन नोंहा खामानिया কি কাম করে আছেন কামার কর দোকান কর হচ্ছে खराव जाबो नागे दायो बेहा जोब्बायनो थांसिगोन दायो आं दायो भिडिअखौ बारा गोबाव खालामला सोरबा सोरबाफोरा टाइमफोरा थागोन आरो बेयावबो थागोन आरो ओइथिंबो थागोन बाव थागोन सोरबाफोरा 7 टाइमनिफ्राय थायो सोरबा 8 टाइमनिफ्राय थायो सोरबा 9 टाइमनिफ्राय थायो आरो थाबावगोन टाइमफोरा दंबावो सोरबा गोजान गोजानबो बाहायो बाक्सानि बाहायो क'क्राझारनि बाहायो बे जोंनि सखायाव बेरायनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि